नायनि उनाव 600निफ्राय 700 सुबुङा अखा बांखा जायखिजाया थासारियावनो मेल मिटिं खालामनो हागोन बायदिसिना हाबाफारिफोर खुंनो हागोन आरो बियो जोबोद गोनांथारमोन मानोना बिटिसि ओनसोलाव गोबां समस्थियाव मेल मिटिं खुंनो बेबायदि जायगा गैयामोन आरो बिनिखायनो जोङो बेखौ थांखि लादों जोंनि सुजित नार्जारी जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि सरकारा गासै 40 समस्थियाव 40टा अडिटोरियाम लुनाय प्रग्राम स्किम मोनसे जोङो थांनाय बोसोराव फोसावदोंमोन आरो देग्लाय बिनि लुफुंनाय हाबाफारिफ्रा जागायबाय दा बेवहाय बर' थुनलाइ आफादनि केम्पासावनो बेवहाय जि सुजित नार्जारी अडिटोरियामखौ बेवहाय लुनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आं मिजिंथियो जे बे अडिटोरियामा लुनायनि उनाव 600निफ्राय 700 सुबुङा अखा बांखा जायखिजाया थासारियावनो मेल मिटिं खालामनो हागोन बायदिसिना हाबाफारिफोर खुंनो हागोन आरो बियो जोबोद गोनांथारमोन मानोना बिटिसि ओनसोलाव गोबां समस्थियाव मेल मिटिं खुंनो बेबायदि जायगा गैयामोन आरो बिनिखायनो जोङो बेखौ थांखि लादों आरो 2024 मायथाइनि जोबनाय फारसे गासै 40 कनस्टिटुएन्सियाव 40टा अडिटोरियामा लुनाय जागोन आरो बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय गोबां सुबिदा जागोन आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बिर सिलागांनि मुङाव मिनि स्टेडियाम 5 कौटिनि मोनफ्रोमबो समस्थियाव जों खामानि मावफुंनो आखायाव लादोंमोन थांनाय बोसोराव गासै 6 गुबुन गुबुन जायगायाव जोङो बेखौ स्टार्ट खालामदों आरो देग्लाय बोसोरावबो आरोबाव गुबुन गुबुन जायगायाव गासै 6 मिनि स्टेडियाम 6 मिनि स्टेडियाम जोङो एप्रुभ खालामनो थांगासिनो दङ 12टा मिनि स्टेडियाम जागोन आरो बेबो 40टा समस्थियाव बिर सिलागांनि मुङाव मोनसे स्टेडियाम लुफुंनाय जागोन गसाइगावआव लुफुंजानो गोनां सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फाखौ बुफायनाय थासारिया सोमजिदों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन